खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै जोंहा मा मोना फुजा हैनो नागिरदों आरो दुर्गा फुजा आंहाथ' थांनो मोना नालाय बिसोरनो थांसिगोन दा स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै जा बिमाया दा थांसिगोन मा लांगोन प्रसाद लांसै ओमफ्राय हा बरियानो बायनोवाखै आं दुर्गा फुजानि दख'ना बायना होनाया बरियाखा समायना मोजां मोनदोंना मोनाखैलै मोजां मोनदों बा मालायफोरासो दख'ना गोदान मेकआपखौलाय मानो फोनासै सोरो जाहा इखिनियाव हाखौ खोबाथाय इयाव माबा आङो पुरा गार्डेन बानायनो गोसो आरोना ओमफ्राय दा माने माबा जाथो मा होनोमोनलाय दैज्लां नङा मेसें दा मेसें जाहांबायना ओमफ्राय दा इयाव दा माने दै थाया जागोन ना इयावहा पुरा हा खोजोबनानै गार्डेन खालामनो नागिरदों ओरैनो सटा मटा दा इयावहाय ओरैनो दङ ओमफ्राय न'खौबो बे थिंखौ बोखारजोबसिगोन माने बैथ' दखानसो नालाय ओमफ्राय बे थिंखौ बोखारनानै बे पुरना न'नि थिंखौ बोखारनानै बे रिपेयार खालामनाय गोदानजों माने होना होनसै आरोना मैया दिन्थिखादोंमोन ना नै इथिं होबाय नै इखौ होबाय आरोना लहानिसो होदो दंफांनि होबाय थायासै टाइम गैला बाजैया मा होना होदो नालाय फुलखौ हट गोजनि खामबाय नै टाकलुकलु खामबाय सनाखौ जोंहा अन्थ्र'नो खर' जादों नालाय नै हामाखै मानसिखौ थुखैना होसिगोन निम बिलाइफोर होना होजोबदोंमोन मामाया नोंथांमोनाथ' नुखांखाबाय नै जि जादों एसे रानबाय होमबाबो नै रानबाय राननायालाय सब निम बिलाइफोर नाजोबदोंमोन ना दा निम बिलाइखौ रुबाय निम बिलाइ रुनायदो दुगैसिगोन आरो इयो नै माने मोदोमफोरनिया बारा सायाखैनो बे खर'निया नैयो बेफोरनो जादों बुस्थुआ खस्थ'थार मोनदों ना बा खस्थ'थार मोनबायना हामगोन दे सिन्था खालामनाङा गाबलायलायदो लावदुमा मियायो अन्थ'नो खस्थ' मोनदों ना इयो दुगैनोसै मबाइल गामसा गुफुर जानानै खानाया सेस आं गाग्रा माबायदिसो अन्थ'नो सानानै मा जादों बेस्रा खानायखौ सिननो गोसो गैयाबाबो सिननांबाय आरो मिसुगुर माने जादोंलैयाबा दलथा माने इमान दुस्तु आयु मा मैगं मा मैगं मोनलाय दालिजों मा मोनलाय मा दाङाजों दालि ओमफ्राय आलु बाथोन आलासि फैदों नै जोंहा न'खय आङो मैयानि भिडिअ'हा गोबाङानो बुंहरदो आरोना अमा बेदरदो जाहो बारा बेरथो आरो दसेनो होनो सिब्रु मैगंखौ दाउजों रुनानै हो होननानै ओमफ्राय आरो माखासेया बुंदो जि जानो लुगैयो लावदुमा जि जानो लुगैयो बेखौनो जानो हो होनना बुंदो ओमफ्राय दा आं सोंबाय थादो माने मायबा जानो लुगैदों ना बा मायबा जानो बे होननानै सोंबाय थादो जेबो जानो लुगैयाखैनो दा आं माखौ जाहोनो देलाय आलु बाथोनदोल' जाहोबाय थादो मायबा जानो लुगैदो जानो लुगैयाखै बिराद गाबलायलायदो अन्थ'नो हरावबो उन्दुनो हायाखै 12टा 3टा 2टा सिरि मोनबाय थादो मा खालामनो देलाय नै इखौ फोननो नागिरदो दा
इयावहा जोंहा मामाया बहुत माबा माबि होदो आरोना निम बिलाइ ओमफ्राय दावराय मा होनोमोन दावगांजोला ना मा बेखौबो होदों आरो ओमफ्राय बेखौ दा मोखाङाव फोनग्रोना होनो गन्थ'आव जेरै बेबे दाखोन खान्दा दैमा होनबा माबायसा होनो ती फुनना हो फोनजोबना होबावबाय नै आं खानाय सिननानै मोजां जाबाय नै खर'आवहा फोननो थाखाय फोनजोबना होजोब्बाय आङो हामसिगोन थाबनो दे गाबबाय थानाङा आरो दा नों माथो गाबो होनबालाय हर सिखारनानै गोसा गोसा सायोना जेराव जेराव मोनो जाबाय दे हामसिगोन हामबाथाय पार्टि जाहोनांगोन आंनो हले फोनना होनायनि बिराद मोजां मोनबायलै बेखौ मोननाय बा सना सना बिराद मोजां बा बिराद मोजां मोनबाय आरो इयो बिराद खुसि पिस्तल गिदिर मोननायखाय पिस्तल फिसाया खरो सना ओइ इ फिसायालाय फिसाया बिदिया बोरो माहा गारखोलै खर' माहा बिलुन लाना फैदो नोंहाथ' मेगना बारा नुला आं मिथिया नोंनिया आंहा मेगना हामा जामारबाय नुबाय होननाया गोजाननिखौ एकदम नुथारा खाथिनिखौथ' नुयोना गोजाननिखौ नुवाबाबो आंनि मेगनखौ हामा जाबाय होनना बुंगासिनोलै माने खरो आंबो जाबावगौमोन रुस बिस्कुटा खरो रुस बिस्कुटा खरो जोङो इखौ जागासिनो दा जालुकनि साहा लोंदो बाङाय हामगासिनो नै हामजोब्बायानो दाखलुआ जाहा मा आब्दुराय बाबानो गामसा नांगौ हैथांलाय बा मालाय बिलबुन मोनबोबाय फुजानि बाबानो गामसा नांगौ नो नायनाय फैलाय थांखि बा गस्ला गोदानजों जि साइज नुदों मालाय फैलाय इथिं बा नायनो बिलुना ओइ आङो बिलुनखौ लुगैहांबाय बिराद गोरोंलै नै